फुरा लागाथार रनसायनाय मोनगासिनो दं खिन्थु दतमा समस्ति हिसाबै जोंहा टेनसन खालामनांगौबा सिन्था खालामनांगौबा साननांगौ जेबो गैया थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजनिथि दोलोजों जोंनि बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दंखायो आरो दा बिथांमोननि प्रमद बर' आरो बिजेपि गभर्नमेन्ट सालायनाय 5 बोसोराव आरो दा नुबावनानै आंगायनाय मोनबावनानै दिनैनि दिनाव दासिम हरबाबो मोनथाम मोनब्रै जायगायाव दिनैसिम आरोबाव दिनैहायनो आरो जगदान हाबाफारि दंबावो लैहोर लैहोर बिपिएफ राजनिथि दोलोजों फैगासिनो जों बिराद मोजां परिबेसाव केम्पिं खालामगासिनो दं बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंजों लैहोर लैहोर जगदान जागासिनो दं आं ओंखायनो दाबि खालामनो नागिरदों जे बेवहाय 100% बिपिएफ राजनिथि दोलोनि केन्डिडेट हिसाबै आं देरहागोन बेखौ रावबो ना खालामनो हाया बेवहाय मानसिफ्रा बुंनो नागिरदों बिराद गिदिर गिदिर सोरबा थाखा अलानो सोरबा सिटनो उमुगनो होनो नागिरदों खिन्थु जोंनियाव बे ओनसोलाव जोङो बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै बिराद शक्तिशालि भाबै जों खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थागोन बे साननैसोनि उनाव जे 22 तारिखआव जे जानो गोनां इलेक्सन बेवहाय जों बयनिबो रायजो राजानि अनसायनाय मोननानै निश्चय बिपिएफ राजनिथि दोलोआ बेवहाय देरहागोन जोंहा रोखा बुंनो हायो।